नै मैदेरा दासो बारबोदों नै आरो दालां साजों बारगोन बिसोरो आरो दंबावो नामाथाय नै मैदेरा दासो ओइ दंबावो नै बुरजाथार मैदेरा दासो बारलांगासिनो दङ नै नै आरो उनाव दंबावो नै जोंनि स्कुलजों हाद्रि खुंलायबाय गिदों मैदेरा गिदों बिरादनो लं थाबायगासिनो दङ नै नोंसोर थां नै सैमायाव नै देन्जार दङ ओइ सैमायाव नै सैमाया ओइ सैमाखौ खुलुनाव एक कुत्ताथ' मारदो ना गैया सैमाखौ